खुलुमबाय लोगोफोर एक्चुअली दिनैबो उन्दुनाय सिखारनाया लेट जादों भिडिअ हगारनाय ओंखायनो एसे एकथा दुइथा बिदि जालांदों जाय हक बाथ्राफ्रा मैया जिहेतु रनजित बसुमतारी इएम बिथांनि मोनसे बाथ्राखौसो आङो रिपिट खालामफिननो लुबैदों बा खोनासंजोबनानै दुखुबो नांदों रागाबो जिउ जिउ जोंदों नाथाय नैबे मोनसे खोथाखौसो आङो बुंनो लुबैदों जे मिस्टार फेरेंगा रनजित बसुमतारी बिथाङा मा बाथ्रा बुंदों मैया ना स्टेटमेन्टआव दावहा बियो बुंदों मा सोरखौ रायखांदों बियो एनडिएफबिनि जायफ्रा एक्स एनडिएफबिनि दैदेनगिरिफोर बा जायफ्रा एक्स एनडिएफबि सोद्रोमाफोर बिथांमोननि केसखौ बुरखांना होनाय जायाखैना इएम रनजित बसुमतारी जानो हागौ बै समाव सरकारा बिपिएफआनो दङमोन नाथाय सोरबा सासेयाथ' बिखौ थोनाखैना ना सोरबा बिपिएफआनो थोनदों ना सोरबा माबायानो थोनदों बे नोंनि बाथ्राया बुंनाया जायाखै दै रनजित बसुमतारी नों सासे लिडार दैदेनगिरि ना नोङो दैदेनगिरि हिसाबै बेखिनि बाथ्रायाखौ जोंनि एक्स एनडिएफबि सोद्रोमाफोरा दिनै मायाव भुगिनानै दं बे मोनसे केसनि थाखायनो भुगिनानैनो दङ दिनैसिमबो आरोबाव नोङो दिनै माबा राननानै थाखानाय गारायखौ इसे इसे बुखायलुबाय थादों मा हिसाबै नों खायलुखो मा हिसाबै नों एरखांखो ना नोङो दिनै इएम जागौनायखाय आंहा जेबोआनो केसानो गैला ना आंहा माबा मोनसेयानो गैथारा आंथ' बे खामानियाव इनभल्भ गैयामोन बा बे खामानियाव आंहा जेबो जरित्र गैयामोन आरो आदिबासिखौ सोरगावा सोरनि दैदेननायाव जाया मानो जानो मोनखो बियो आरो बे मोनसे फोरबो खुंनाय डिसेम्बर 24 हरनि समाव सोरखौ खायदावदों नोङो रनजित बसुमतारी दे बुंलाय नों सोरखौ बुंखांदों नों एग्जाम्पल हिसाबै बेखौ लानानै नोङो दिनै सोरबा बिपिएफखौ बुंदों जानो हागौ नाथाय सरकारखौ बुंदों जानांगौ नाथाय नोङो दिनै बेफोरबायदि बे खामानि बे केसफोरखौ बे जाथाय जानायफोरखौ मानो रायखांबाय थादों बिखौ रायखाङा लाफानो गुबुन मोनसे माबाजों एग्जाम्पलाव नों बिपिएफखौ बुङो ना कंग्रेसखौ रायो ना सोरखौ रायो रायबाय थागोन ना नों दिनैहाय बेखिनि केसखौ बुरखांना होनानै रायखांना होनानै नोङो मा खालामदों जोंनि सेंग्राफोरखौ बोर होदों रागा फोजोंदों नों एसेब्लाबो जाय बुस्थुआ दिनै रावखौबो रायखांनाय जायाखैलै रनजित बसुमतारी डायनामिक लिडार बिराद डायनामिक लिडारनो माथो नंखाय बे खोथाफोरखौलाय मानोथो रायखांबाय थादों नोंसोरलाय एसे सिन्था खालामब्रा बेफोरखौ जों एक्स एनडिएफबि सेंग्राफोरनि केसखौ जों माबोरै उइथड्र खालामनो हागोन आरो माबोरै फोजोबना दोननो हागोन बेफोर बाथ्राखौ जों दिनै केसनि थाखायनो बिसिबां भुगिनानै दं बिसिबां खस्थ' जानानै दं जानो हागौ नोंसोरो दिनै गथ' गथायफोरखौ लानानै सुख सान्तियै संसार जादों जानो हागौ इएम जानानै जोंहा बुंनांगौ गैया बेवहाय खिन्थु नों बायदि जों केस गोनां ना गाबोननो जोङो हाजिर जानांगौ कर्टआव जों गाबोननो पकेटाव गैया थाइसेबो 100 थाखाबो गैया जों गाबोन उकिलनो होनांगोन 500 थाखाब्लाबो 100 200ब्लाबो जों होनांगोन नोंसोर होनाङा रनजित बसुमतारी नोंसोर दिनै थाइसेबो होनाङा नोंसोर गभर्नमेन्टनिफ्रायनो मोनगासिनो दङ ओरै नङा ओरै नङा ओरै नोंसोरो मोनगासिनो दङ जोंथ' दिनै बेफोरबायदिबो गैया ओंखायनो रनजित बसुमतारीया सांग्रां जानायाबो मोजांखा जानला मानला खोथाफोरखौ बेफोरबायदि बुङिया मोजां नों इएम जादों इएम जानानै था नों माबे डिपार्टमेन्टनि इएम नों फरेस्ट डिपार्टमेन्टनि ना माबेबा मोनसे डिपार्टमेन्टनि इएम जादों मोजाङै जानानै था नोङाला बाथ्राया बोरैबा जागोन आरो सिदा सिदि बाथ्रा मालाबा नोंसोरनि न'खरनि सोरबा सासे नङा सोरबा सासे बोखांजागोन जोंजों जेबो खोथा गैया बावहाय नो कमप्रमाइज मोनथिबाय सोरबा इएमआनो जा सोरबा माबा मोनसेयानो जा जों फोसाबनो थांग्रोयोब्ला नोंसोरनि न'खरखौ जों थांग्रोनांगोन बयनिबो सिगां खिन्थु दिनै नोंहा सासे मान सन्मान गोनां डायनामिक लिडार हिसाबै जों दिनैसिमबो थाङाखै जोंनि ग्रुपआ थाङाखै दासिमबो मोनथिबाय दासिमबो थाङाखै थांगोन सम लानानै मोनगोन सम लानानै कन्टेनार मोनहैगोन सिदा सिदि बाथ्रा दा मोनथोन कन्टेनारफोराखौ दा मोनथोन इंजेक्शनाखौ गानाखौ दा मोनथोन
बिनि फारसेबो एसे एलार्ट जानानै थाखानाया मोजां आं बेखौल' बुंनो लुबैदों जे दिनैहाय 2008नि केस सोर मावदों बिखौ नों बबेयाव थाना फैनानै इएम जाखो नोङो एनडिबियावनो नोङो दङमोन ना फ्लेगाथ' नों बे फ्लेग मोनसेयानो फरमेसनाथ' बे मोनसे फरमेसनानो बै समाव दाना गारबोनाय हा बै समावनो दाना गारबोनाय बे फरमेसनखौथ' नों मानिनानै सोलिबोदोंमोन बेयावनो थानानै बिनि फ्लेगखौनो लानानै बिनि बेनारखौनो लानानै बिनि फरमेसनखौनो लानानै नोङो इएम जाबोदों इलेक्सन देरहादों मोजां मावथों होननानै मा नोंलाय गारायखौनो खायलुबाय थादों जों बेफोरबायदिखौ हामजायाखै 2008 आरो 12 आरो 14 बेफोरबायदियाव सोर मावदों बेफोराव सरकारा थानो हागौ बिपिएफआ नोंथ' जोंखौ बुंनो हागौ बिपिएफनि बा माबा माबि बायदिसिना जों सोरजोंबाबो थाया मानो थेवबो जों आर'नाइबो गानफेराखै जों एज ए पाब्लिक जेनेरेल हिसाबै जों दङ दासिमबो पाब्लिक बायदि जानानै दं दिनै सोरखौ बुरखांना लाबाय थादों बिलाय एसेब्लाबो सानब्रा एसे सिन्था खालाम बे खोथाखौ बुंनाय लगे लगेनो जोंनि गथ'फोरखौ एरखांना होनायफोर जागोन बेफोरबायदिया एसे नैबे नालेंखरा एसे खम जानायफोर बायदि मोनदों आं जोंबो जायो भुल मावो जोंबो गोरोन्थिखौ बुङो जोंबो माबा मोनसे साननानै माबा मोनसेयाव जोंबो बुंफ्लाङो खिन्थु नैबेनि खेथ्रआवहाय मैया नों जिखिनि स्टेटमेन्ट होनाय बे खेथ्रआव बे बिथिङाव जोंनि एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा गासैनियावबो नांजोबदों नों बुरखांनानै होजोबदों नों एनडिएफबिनि लिडारफोरखौनो नोङो गारायखौ बुरखांनानै होदों नोंनि सिन्था धाराया मा थांजोबथों एनडिएफबिनि लिडारफ्रा जेलाव थांजोबथों जाहाथे 2025आव इलेक्सन गेलेनो मोना हा धान्दायाथ' बेसो नोंनिया धान्दाया बेसो नोंनिया बेलेग जेबो गैया गबिन्द बसुमतारीखौबो हायोब्ला जेलावसो हरबावगोन बे गाव डिपुटि चिफ बिबानखौ लानो थाखाय बियो बिबाननि डेन्जार लबिया मानसि बियो थ' लोगोफोर आं बावहाय जुदि माखासे बाथ्रा जुदि बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिखानाय थाबाय आं भिडिअखौ बारा गोलाव खालामालाफानो बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि